दायो आं मिथिगोन दे दायो बिराद गरम ना बेनिखायनो मिथिगोन दे दुगैग्राबो गरम मोननो थाखाय बिराद नामथांखा नामथांखि गानथ'ना थांजालै आंला गिनाय मोनो आं जेरावबो नामथांखा दुगैखायो आरो ब्रादा बे मा जायगा नाय बेयो गसाइगाव गसाइगाव नोंथाङा मा मावो आंना बिजनेस दङ रिजर्ट दङ बेनिफ्राय सिसि ब्लकनि इन्डास्ट्रि दङ नंगौ नोंथाङा ब्रादारा मा मावो आंथ' बे बिजनेस मावनाबो नंगौ दिनैसो फार्स्ट ब्रादारखौ लोगो मोनदों दे थेंक इउ दिनैसो ना थेंक इउ दे थेंक इउ दिनै फार्स्ट टाइमाव लोगो मोननायनि थाखाय गोजोननाय थाबाय ब्रादारखौ गसाइगावआव लोगो मोनबाय गसाइगावनि सिख्लाफोरा बिराद साफा माथो नंगौ नोंनो सासे हरबावनोसै हानाय नङालै हानाय नङालै फैसा गैया दा मोनखायो ना इउटिउबारफ्रा फैसा बुरजा मोनखायोना मोनबाबो थोआलै थोआ बहुत थाखा फैसा रां नांगौ आयौ नंगौ नामा दायो माहा जाफैदों ओंखामखौ हा माहा जाफैदों जोङो ओंखाम जाफैदों सिफुं हमस्टे रायमना नेशनेल पार्कआव नै मालिकआ नैबे आदाखौ देखाय मालिक बियो सिफुं हमस्टेनि मालिक आदानि अननायाव नोंथांखौ बरायदों सिफुं हमस्टेआव नोंथांखौ बरायबाय बेनिफ्राय नै खाना जाहोबाय खाना होनोना उदालगुरियाव खानाबो पार्टिबो बुङोब्रा नै गोदोनि बर'फोरनि ओंख्रि अनला इंखुर होनो नारजि होनाय अनला इंखुर गोदोनि समाव जोङो दालि बायनानै जानो हायामोन बेखौनो दालि बायदि संनानै जायो आरो नै बोरमा बेदर हानि सबाय आरो नै अमा बेदर आरो नै दालि ओमफ्राय नै पापर खारौ खान्दाय बिबार गोथाव जाहोबाय बेनि थाखायनो आदाखौ रोजा रोजा साबायखर होदो आदाया जोंखौ माने जाहोबाय आरो दायो आदाया मा बुंनो सानगोन माने आङो सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो आङो माबायदि जाखो जाहोनायाव मोजां जाखो ना गाज्रि जाखो बेखौ बिथांमोनासो मिथिसिगौ बेनो जानानै नायबासो मिथिसिगोन जायफ्रा एल'ग्रा सारनि भिडिअखौ नायदों नोंथांमोनहा नेशनेल पार्क बेरायनो फैयोबा नोंथांमोनहा रायमना नेशनेल पार्क बेरायनो फैयोबा हर थाफैनो हागोन सिफुं हमस्टेआव नोंथांमोनहा फैनानै हर थाफैनो हागोन बे रायमना नेशनेल पार्कनि मेन गेटनि खाथियावनो जेबो गिनाङा मैदेरखौबो गिनाङा उदालगुरियावथ' हाथी होनोना हाथीखौबो गिनाङा खाथियावनो रेन्ज अफिसारनि अफिस दङ हाथियाथ' हारसानि जाबाय मैदेर होनना मैदेर होननांगौ नाथाय उदालगुरिना हाथी होनो हारसाखौसो होनो नोंनालाय मैदेरसो बुङो मैदेर होननांगौ मैदेर नोंथांमोनहा मैदेरखौबो गिनाङा रायमना नेशनेल पार्कआव फैनानै सिफुं हमस्टेआव थाफैयोबा हाथीखौबो गिनाङा मैदेरखौबो गिनाङा मेन गेट खाथियावनो आरो रेन्ज अफिसारनि अफिसखाबो खाथियावनो आरो न'आबो बिल्डिं आरो मोसा दंना गैया मोसा दङ नाथाय न'आ बिल्डिं नालाय जेबो खालामनो हाया हाथियाबो हाया न' बिल्डिंखौ हाया ओंखायनो जेबो गिनाङा आरो गोथाव बेबायदि न'नि संनाय मोनजागोन बेबायदि संनाय मोनजागोन बेबायदि न'नि संनाय जानोबा थाफैदो सिफुं हमस्टे रायमना नेशनेल पार्क आं जानोसै आङो बोरमा बेदर जानोसै दायो आं देखायगोन दे बेनि माबाखौ मा होनोमोन हमस्टेखौ बैयो माबा दोङो स्पिकारा दङ स्पिकारखौ आं थाग्राखौ देखायना होगोन आं दा हांगोन दे दायो जों जाग्रोनोसै नायनोसै गोथाव अमा बोरमा नों जामारला दे आदा जाबाय दे जामारला मालाय नैबे थां दे माबायदि जाखो सार ओंख्रिया सोबाय मोननानै सोबाय दा बरिया माथो हानि सबाय नङा अनला इंखुर अनला इंखुर नारजि होनाय बरिया गोदो जों उन्दैयाव जाग्रा
दालिथ' बायनानै जानो हायामोन नालाय बेखौनो दालि साननानै जायोमोन जोङो आरो नै बोरमा बेदर दङ ओमफ्राय अमा बेदर दं दालि दङ ओमफ्राय खारखान्दा बिबार आरो दायो जोङो रायमना नेसनेल पार्क मोनबायनो रायजोफोर रायजो राजा नोंथांमोन जों दायो रायमना पार्कआव सफैबायनो दायो बिथिं हाबलांसिगोन होनलायनो नायदो जोबोद मोजां नोंथांमोना गासैबो बेरायनो हागोन जोबोद मोजां बिथाङाबो मा थांगोन जोङो मोनफैबाय दा ओंखाम जानोसै दसे रेस्ट लानोसै बेनिफ्राय बेरायनोसै अके बे रायमना नेसनेल पार्कनि गेट माबायदि बे समायदोंना समायाखै समायोब्रा समायो लिरनायखौ माथो नुवा नै सिनायनो हाया नै समायोब्रा समायो नै मादैमोनखौबो मा ओंख्रि जाखो मा बेदर बोरमा बेदर अमा बेदर वाव नारजि अनला ओमफ्राय बानलु बोदोन नारें लेबु दं नै जायखौ थाइसे जाना होलाय औ फानदोखो नै बिराद मोजां बिराद गोसा थाइसे जाबानो गारमायाव नांहैखायो हाया जानो जायो जाखांबाय दा हाला गैला ओइ माबा लादों बाथोन मा बाथोन बाथोन औ बाथोन माबासो बाथोन बुंबाय बाथोन एसे रायलायबावदोब्रा मा बुंगोन नों रायलायदोरा सोंदो मा मोनो बाहाय मा मोनजायो मा मा मोनो मा मोनजायो दे ओइ जाबा ओमफ्राय मादैयालाय मा ओंख्रि जाखो जोंहा बेनो अमायानो दे होमबालाय दे ओमफ्राय नै सार सार जोङो दा हराव सारमोनाव हर थागोन जुमदुवार हमस्टे वाव नंगौ कुसुमबिल गोदान अपेनिं नङा खै बोसोर जाखो जोङो हर थाहैगोन बोसोरसे जाबाय बे बोसोरसे जाबाय बे जोङो सारमोनाव दा मोनायाव हर थागोन आरो खामबो जागोन नंगौ थेंक इउ राइट थेंक इउ जाहोगोन थेंक इउ लानो हागोन थाब रुम भारा लानो हागोन नै बेयावनो डाइरेक्ट कल खालाम 981320455 आरो सेकेन्डआ जाबाय 86384555951 बेयावनो कल खालाम वाव दामि वाव नायसै बिदि हाबना नायसै वाव बरिया बा बरिया माथो नो जायगाफोरा नै आरो बेखौ बानायबावगोन बानायगोन दायो हाथ'लानो बे न'आ जाबाला भारा होगोन भारा खुनु जेनेबा रुम भाराखौ मोनबा हागोन माने बे न' जाबाला रुम भाराबो मोननो हागोन नै भाराफोरा खायसे जाजोब्बाय खायसे जाथ'वाखै दां नै एसे खम जादों नै दुगैग्राबो दं आरो आयनाबो दं आयनाबो दं नै मालायाबो मानसि गामिब्रा बिथाङाबो दाम मिथिबाय चलो आरो बेयाव सोरबाफोरा भारा थानोब्ला ओंखाम जानायफोरालाय मोनजाजोबगोन गासिबो बेयावनो मोनगोन बे नाम्बारावनो मोनजागोन मोनजागोन मा बेदर मोनो जों जानायानो दाउ बोरमा ना एम्फौ खांख्राइ साम' नंगौ ओमफ्राय संनायालाय माहा बेयावनो संगोन संगोन लाबोगोन ओमफ्राय आमाया नोंलाय मा बुंनो सानगोन दायो माबाफोर बुंगोन नामा आं आरो मा बुंनो
नोंनि गोसो मा बुंगोन बेरायफै बेनिफ्राय रायमायाव मोजां जानांगौ दा रायमाया दंफां सारि सारि दं लामायाबो गोदान नेसनेल पार्क गोदान साफारिबो ओमफ्राय बे रायमना पार्कआ खै बोसोर जाखो बांद्राय बोसोर जायाखै बोसोरनै बोसोरनैसोल' जादों नंगौ औ नै बाय जाबाय फरेस्टनि फरेस्ट अफिस फरेस्टफोरनि थाग्रा बेयाव आंनि लोगोआ थायोमोन सिगाङाव गोलाव जेदा बेयाव थायोमोन गोलाव जेदा उदालगुरिनि बेयाव थायोमोन माने ट्रेन्सफार जाबाय बेनिफ्राय भैरबकुन्द थांबाय नै बेयाव थायोमोन रायमना पार्कआव थायोमोन हेलौ रायजो राजा नोंथांमोन दायो आं दंखायो रायमना नेसनेल पार्क यस नोंथाङा खेबसे जाखो बे रायमना नेसनेल पार्कआव हायनाया खेबसे जाबाय देग्लाय खेननै सोरजोंथो हायनायमोन नों सिगाङावलाय NHMDनि हाबायाव थांनो नागिरनायाव सोर हायनाय NHMDनि बियायाव थांनो नागिरनायाव बे बियाया बेंगलावसो नों मारैथो बाहाय हायनाय ओरै फैबाय फैयै ल' थांबाय ल' थांबाय